हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर दिनैहाय आं मोनसे खामानि मावदों बे खामानियानो जाहैबाय नै बेवहाय माखासे जरिबुटिफोर दङ जरिबुटि बेफोरखौ आङो देनो नागिरदों बे जाहैबाय टाइफयड जायखौ जोङो सौखा होनो बे सौखानि थाखाय आङो मुलि देनो नागिरदों आरो दा बेवहाय अनेक रोखोमनि गासै 32 रोखोमनि रोदा फिथाइ थेन्था बिलाइ बेफोर दंजोबो आरो दा बेफोरखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो खोमा माखासे गोदोनि बोरायफ्रा बेफोरखौ मिथिजोबोमोन खिन्थु दानि जुगनियासो बारा मिथिला नालाय ओमफ्राय नैबेवहाय बेफोरनि नामफोरखौ नैबे हाइजें गोरान जाहैबाय बेनिफ्राय नैबेफोरखौ साफ्रे होनलाबायो बर'आव हारसाफ्रा माबा मोनसे बुंबावोमोन मिथिला जेस्टि मधु माबा माबि दंमोन नैबे गुगुल खाथा दा अनेक रोखोमनि बेबायदिनो 32 रोखोमनि रोदा रुदु बिलाइ बेफोर गासैखौबो होनानै बानायनोसै आरो बेयो मोनसे टाइफयडनि थाखाय एखेबारे रामबान होनोना हिन्दीयाव रामबान टाइफयडनिफ्राय रैखा मोननो थाखाय जों बेबायदि बानायनानै जानो हायो आरो बेखौ माबाफ्रासो जोंनि मानसिफ्रा बारा रोङा बांसिन बै मा जाथि होनोमोनलाय बाङालिफ्रा बेंगल कलकातानि मानसिफ्रा बेंगलनि मानसिफ्रा बिराद मोनथियो आरो बिसिनाव दङ थारमाने बे नै बेफोरबायदि अनेक रोखोमनि सिनायनो मोनै रोदा रुदु बेफोरो दंजोबो आरो दा बेजों मा खारो मिथिबायना बेजों सालायाव सिथर जानाय टाइफयड जानाय सालाय गोसोम जानाय बेनिफ्राय मा होनोमोन सालायाव बिबार बायदि जानाय बेफोरबायदि गासिबो रोखोमनि माने टाइफयडजों जानायफ्रा बा सौखाजों जानायफ्रा खारजोबो आरो दा बेखौनो आं देनोसै दा देनो थाखाय आङो नैबे सिलपाता लाबाय सिलपाता बे अन्थाइजोंनो आं मिस बाथोन बायदि देग्लिनानै बरि खालामसिगोन आरो गल गल बरि खालामसै दा जे फोराननायफ्राव मोजां जायो बेखौ बरि खालामसै आरो देग्लिनानै नै बेवहाय नायनो हागोन खेबसे मोजां देखायदो मा दङ अनेक रोखोमनि दङ नै दालसिनिबो दङ फारसेथिं नै संफेरा दङ बेनिफ्राय बर' इलासि सथ' इलासि अनेक रोखोमनि दङ आरो दा बेजोंनो टाइफयडआ उपाय गैया खारखानांगोन आरो बे खारखानांगोन दा बेखौनो आङो देनो माबाबाय जगार खालामबाय दा बेखौ देनायनि सिगां दायो साहा लोंग्रोनानै लानो नागिरबाय साहाया रेडि जाबाय नालाय बेनिफ्राय देसिन देनोसै आरो नै साहाया माखन खालायलायबाय बरिया गाइखेर साहा बेखौ लोंखांनानै आरामसे देनोसै आं मुलिखौ बे गाइखेर साहाखौ लोंखांनानै बेखौ देनोसै आरो लोगोफोरनि आं देजेनबायानो सम लायो एसे गोरा सान्दुङावसो थाबाय नोङो दा साया जागोन जानायालाय पर्दा होथेनांसिगोन दा नै गामसाखौसो पर्दा होथेदों नै बिराद सान्दुं नाङा आरोना फुंनिफ्रायनो सान्दुंखा खामसालियावनो सायानो गैखाया देजेनबाय नै लोगोफोर आङो जाथारसै एसे गोबाव लागोन समालाय बिराद गोरा आखाइ सालायलायो गोरा बन्थ'खौ देग्रोबाय बन्थ'खौ देग्राखै मस्ला जिरा बानलुखौ बाथोन बायदि मिस खालामबाय बे फाइनाल जोबथा खामानि बे बानलु बोदोन बियो बानलु बोदोन फिसा जाद आरो अरिजिन बानलु बोदोन दा बेखौ होनांगौ आरो ओरैनो गुबुन बानलुखौ होयोब्ला उदै आलौवो दानि बेयो जेबो साइड इफेक्ट गैया आरो मोजांसो जायो बेयो दसेल' आलौवो थारमाने ओंखायनो नैबे बोदोन बानलुखौसो होनांगौ आरो दा बेखौ आङो देग्लिनानै नैबे लगायसिगोन आरो दा बेनो जोबथा
एसे लोगोफोर थारमाने आङो बानलुखौ बांद्राय होआसै गथ'फ्राबो जायो नालाय गथ'फ्रा बांद्रायबा जानो हाया आलौसोगारो दा बेखायनो आङो नै बानलुखौ बेसेबां होबाय बे बुस्थुखौ नायनानै नै गामब्लासो जाबाय बेखौ फिथर खालामजोबसिगोन आरो बरि खालामजोबसिगोन ओंखायनो आङो बारा बुरजा होआसै गथ'फोरनि थाखायबो सोलिनाय खालामबाय आरो बानलु बोदोन अरजिन जाथारनांगौ नङाबा उदै आलौवो आरो नै दायो आङो बरि खालामबाय बरि फिथर खालामबाय बेखौ फोराननानै थेमायाव मोजां सोनानै दोनसिगोन आरो बेनिफ्राय दा बेखौ माबासिगोन आरो बेखौ रुनानै माबा लोंसिगोन आरो बरि बानायबाय बेखौ सान्दुङाव फोरानसिगोन बेखौ दा बानायखांनानै